बिथांनि मुङा लावदुम। लावदुमा बिमा बिफानि ब्रैथि फिसाज्लामोन। थेम्फालि बिफा आरो लावदुम बिफाया जोबोरैनो लोगोलायमोन, जायनि थाखाय थेम्फालि बिफाया गावनि सासेल' फिसाजोनि थाखाय लावदुमखौ बिजामादै गोरजिया लाबोनानै आलो गोजोनै न'खर खुंदोंमोन। 2 बोसोरनि उनाव गारि एक्सिडेन्टआव रुंसारि जालाङो। नाथाय बिफा रुंसारि जालांनायनि उनाव लावदुमनि संसारा बिसिनि आखायावमोन। नैबे जाबाय थेम्फालि, बिमा बिफानि नायल' जाल' सासेल' फिसाजो, जायनि थाखाय जोबोरै खर' गिदिर, गावनिखौल' मोजां सानग्रा रांखिनि। बे उन्दैसाया जादों माइनाव, लावदुम आरो थेम्फालिनि अनजाथाव सासे फिसाजो। आरो नैबे बिथांनि मुङा गब्ला, सासे लबिया बोराय। गथ'फोर बारियाव फिथाइ जानो थांब्ला होसोहरनो मोनाब्ला गोजोना बियो। माला जोबबावनांगौलै मानसि बुरजा पेपार दङ। जाहा देवबार खालि आइमोनाव थांना फैनोसै नामा? आंनाबो स्कुल गैखाया, बन्दखाबो। ना मा होनो? नाङा थाङा। मानो? खामानिफ्रानो एफा गोलैसोनानै दङ। नोंहा बे स्कुलाव थांबाय थानाया बहा आरो खामानिनो बन सिननांगौ दङ। ओरैजाय दुब्लिखौथ' नायथाराखै नोङो एसेबो? हाग्रा जाजोब्बाय खोमा दां। नायगोनब्रा, बेफोरलाय आं फरायसालियाव थांबाय थाबाबो मावबाय थानो हाखायो माथो। बेफोरलाय दान्दिसेनि खामानिल'सो, एफा मावबानो जोबो माथो। खामानिया बेल' हनै अखा हाबाय थानानै बनारियानो सेस जोब्बाय। बेफोरखौ नोजोर लादों। दे नोङोलाय सोरानो। दे माखौ इसेबां गाब्रायलाबायदों फालाय? उनाव थांगोन ना? थां, नाफोरा एसे सारै थां, ओंखाम गोजा जानो बाथारदों आङो। पेपार दंबावोमोन आंना एसे नै। दे सारैगोन आं मैथाखौ खाना दोनहैनोसै। मा जागोन बे हिनजावजों गावनि दा सोब समाय गावनिखौल' खोनासंनांगौ। मा जाबावनोसै बिदिनोलाय। दंबावोमोन एसे। सारैसै दानो होलायगोन बे बखिनाया। बेफ्राबो माबायदि दङ? नाया दङ जाथारबाय। मामि फैलाय जाना सानैबो ओंखाम जानो माबा जादे hari हिनजाव माखासे गुबुनानो गोरान एफा बुरजा दङ। बबे साइडआव दंलै नायाबा? जेयाव जिजोथारबाय माथो। नानि नाया फैगोन ना फैया? जेया जिजोबाय नै। नांबाय खोमालै मामि। खोबाया Iko, ini, ini, kopi apa? Nih, kesini, ini kerja ganda.
बहा दोनबावनांगौब्रा बेफोरखौलाय Ghi mali, baba gửi gì nó bay đằng, bằng là sườn, mi thầy dân ba, bao nhiêu có thằng kìa, mà đi vào thằng đường cái đặc tính yeah, halal yang bisa sih ku, thằng ba thấy gede gì đâu, nó thằng hay đi, bằng là sườn đấy mà, bằng là sườn hồi nhá, thầy à. जाखांबाथाय सुन बेरायनाय न'आव फैबाबो टिभि खालि टिभि बेखौ मा बुंबा लाजिना दाय जासोगारो मा जाबावनोसै बहा बायला थिं बायला 또 나니 또 Ăn mấy? Quý vậy? Mang 나 동네 맞아? 난 열린거든. 동네 이제 안 그 나가야 돼. 네, 어떻게? 마마동. 아니 집이 시대들. 로하야 따산디 시시오 이바람은 이바람서 야래 록다운 này mà hiện tại mà đi xin vào thì siya kan tay cái tham gia cái nào đó này đó nó xuống lại 오늘 시간 타면 돼 말이야 나 타면 타는 거 아니래 타면 그냥 이리 랑그 음식 비슷해 모타모티 탐시랑 진동하래 꼼지압이 시우들더라 이리 하얀 거 एकदम 말해 또 따라 봐봐 까우스니 쓰고 짬바라이바 내 파이브는 짬안 거야 또 사실은 이 하시 랑그 그래 지금 하이 그래 브레이즈랑 보는 거 보고 있어. 예, 그들 말레는 하. 네, 하도 돼. 네. फैदोरानि मेथाइ जानो होननाया नै मोनबाय दा नों मा सफैबा लालायगोन रांखिनिया 아니 비바 bây giờ phải xé cầm lên thật lòng cái nào đừng đắp thế này kìa rồi là mình nghe không lại 아니 봐 나발라고 đi 그냥 살아 बेयावनो दंथारो नों बेखौनो नुगासो जाहैबाय नों लुना लों आंहा सिगांनिफ्रा ओरैनोबा गोजोन जाथारो 예, 그래서 능력에 가방 없이 떠나신 거다 배웠네. 능력 취미도 말라바로 무슨 맛이 있지? मा होननाय मा होनदों नोङो आं टिभिखौ बुख्रुबनो
जानो खालाम मादों जायो बे नों बायदि मोसौजोंलाय सोरानो नोंजोंलाय सोर देरहा नंखाय माखाय आंनि सायाव जानानै बारा दुगा दुगा बाथ्रा दाबुं आंनि सिगाङाव बेन्सार स्कुलनि दे मास्टार थब्लासो नोंजोंलाय सोरानो नै माथो फरायसालियाव थांनाय समाबो जाबाय ओंखारनोसैलां माबारनि मा जाबावगोन बे हिनजावजों खर'आनो गैला बे हिनजाव सासेनाव गोरजिया होननानैखि फिसाइखौ बेबायदि बुंबाय थायोबा जायो ओरैनो न'आवबो दावराव फरायसालियावबो गथ'फोरनि दावराव माखासे दायनि सुगानो गैला मालाबा बे गथ'खौ लाना ब्लडसो गारना थांसिगोन आं जाथों बे सालिया सोरजों जायो होमबासो बुजिसिगोन बे आंखौ आं फरायसालियाव थांसै आरो दा ओंखामा रानि थाब संना दाहो टिभिखौ नायबाय था थेमबादि न'आव दंना गैया ए नै दं आगै दङ ओरै फै मालाय खाय जादोंना नै बेयाव फै आगै बेयाव फै जिरायफै नै जिरायनै बेयाव टिभिसो नायदोंमोन आङो ओंखाम जाखांबाय नामा आब' ए सङाखैनो आगै हनै सिरियालसो नायबाय थादों आयु दाबो सङाखै आं जाखांबाय ओहो सङाखैनो आङो दाबो र' टिभिखौनो बन्द' खालाम बावगारबाय बे र' बन्द' खालामबालाय माबा जोंना फुङावहायनो एसे सम जाबासो जाखायो नालाय ओंखायनो थाब सङाखै आङो फैसिगोन थाबैनो दा नानि बिदाया फैबा स्कुलनिफ्राय गोबाव जाबाथाय एसे रागा जोंनो बियो आरो नानियाबो दा नागिरफैगोन दसे थानानै संनोसै आं ए ओमफ्राय माबाफोर खबरमोन आगै ए खबरालाय जोंनावमोन ओरैनोसो माबाहाय मैयाहाय बे सिरियालखौ नुवाखैमोन आङो आं नायबाय थाग्रा बे रिक्सा बोगोनखौ खारै थांना होबायना मोनायावहाय आंबो नुवाखै खारै थांनानै एसे मोजां मोनथारो आंहा नायनो आंबो नायनो मामि आं ओंखामखौ संथ'वाखैमोन र' आं नोंनो माबा लायनि दै नों याव थाथ'लाय मादैजों रायलायथ' अबाव गेलेनायाव नायनो अबाव गेलेहैनायमोन मानो गोजान गेलेहैनाय र' मामि नैबेखौनो जाथ'दो दे आं दाहाय मोनबाथाय नोंखौ लेंहरफिनगोन दै गेलेहैथ' दे आगे जोंहालाय माथो खालामबाय थाबावनो फै आं साहा फुदुंसै नों टिभि एसे दसे नायबानो जाबाय आंनि बेखौनो होनोसै मा जाबावगोनब्रा सार माथो स्कुलाबो जोंना सरकारिखौनो जानो रोंला नामा बेनोलै जोंना बे दाख्लैबो बिटिआर रेकर्डआव थालांलायबायब्रा बे बिसनाथ डिस्ट्रिक्टआ मा खालामबावनो सार दुखुनांथावलै र' साननैसो नेबावनो थिनदों हाबा बायोबा एसे खाफालफ्रा मिलायबायोबासो जासिगोन सार औ बिदिनो जाथोंसै नायनोसै बिदिनो सिगांनिफ्रायनो सिगाङाव नेयानो नेबोबाय दा बे साननैसोखौ नेयाबा बोरै जानो ना माथो होनबावनो बिदिनो खाथि सोंबायसो थानांगोन नामा नंलायलांबाय आङो जेरै बेन्सार एरै जेबो जाथारलालै आं बाराबा मास्टार थास्टार ज्राब ज्रुब दोननानै हालखौसो मावना जासिगोनलै सार मोजांनो आं बेखौनो सानबाय
बारा जाबजुब जाब्राव गारथारनानै बेंगालरावसो ब्लड थानो गोसो जाबाय आं एखेबारे थांबा आंखौबो खबर होलै एसे आंबो थांगोन थांब्लाथ' खबर होजागोन दुखु गोनांलै जोंनि जिउआ Wah, ya bau. माथो आंनालाय फख्रियालाय नाया देरबावगोनसो Abu, wah, ya bau. हाग्रायासो बारानिफ्राय बारा Manci dia kemana? Tuh, Hana jangan cuy. Yang itu sudah nih gandung kayak. Sudah. Baik, kuantan lagi nggak? Anu baik kan? सफैयालाय नोंनाथ' एसे जाबाय आलासिया जाबायलै माला माला सफै फात्ताखौ मोनासै जोंलाय बे जेखियानो जाब्ला थांलायनोसै होनबा दे थांबा थांगोन ना दे आंनाथ' बेसे जाखो आदसा दै औ आंनाबो नै थांगोन नै दं Masa ada. मोजाङानो जाबायथ' आइया बिसोर गथ'फ्रा आंनि सफारिखौ आंहा बिदिखौ फाननानै खबर मोनजायो साला गथ'फोर सयथि आंहा बेफारिफोरनो हरथारनांगौ आइ फिसा मा जाखो मानसि मा जाखो सिखा Cuma bukan sana itu sudah. आइयो सोङाखैमोन आबौनाव Teman, aku ya. मामि गैया आलाय सिलाय आइयो मानि सिबिलाय आलाय सिलायनो मामि गैया न' मामि गैया आइयो साखौ मानि सिबिलाय अनाखा नालाय बेखौ दिनै थिग खालामथारगोन आं बांद्रायथारबाय बेना आखला मा खालामदों बियो न'आव थांलाय सिङाव हाबलां माइनाव बिमा मा खालामबाय थादों नोङो फिसाजो सासेनो दासिमबो ओंखाम ओंख्रि संना होनो हालायै टिभिसो नायगासिनो दं नामा नोंलाय आबा मा जाखो होनदों नोङो मा जाखो होनदों नोङो सालानि खोमानोसो होनदों आराम बेनि थाखायनो दिनै आंहा फिसाजो लासै जाबाय बे टिभिनि थाखायनो बायदिसिना जाबाय नायबाव नों सालि आंनि टिभिखौ थिफायबाय टिभि आंनि आफानि सम्पथिसो नोंनि नङासै आंनि आफानि सम्पथि फैजोब्बाय नोङो आंनो बायना होफिननांगौ नोङो आंथ' मिथिला नामा बायनोसो हरदों नोङो बाराखौबो आंजों आफानि सायाव जानानै आंनि आफानि सायाव जानानै नों फा खुथा लिंहरनायखौसो जाफैदों आङो बेयाव नङाबा मानि आंखालमोन आंहालाय
हा दं हु दं बिदा फंबाय दं ग्रोम ग्रोम दं मानो फैया थाबैनो दरखारमोन नांलाय बेलाय गोरजिया होननानै फिसाइखौ बिदि बिगाब बिगाब जानला मोनला बुंलाबाय थाबा जागोन नामा जा नोङो सालि नोंनो दिनै टिभिखौ बायना होगोन आं न'आव थाङा जासे टिभिजों जा नों रायजोखौ फिसाजो लांफाजोबगोन आं जा फिसा दिनैबा मा सिगांनि खोथा लानानै बेबायदि आखु दिन्थिफैखो आं मिथिनो क्लस खालामजोब्बाय मामि फै खालामना नोंने आखि आखि दिनै थांसै दा औ मामि थांसै दा नोंने आखि आखि मा लाबायखो बियो नङा आंनिखौ बिदि दाखालाम मोनो नोंहा टिभिजों जानो होनलाय टिभिजों जा आरो बिदि जाथारदों टिभिजों जा ओइ फै मामि बे नोंना टिभिजों जायो आंखौ गाननानै आं मानसिखौ सोरजों जायो फै मामि फै फै मामि फै दे बिमा बिदिबालाय सिखारदो दिनैनिफ्राय बिदि दा खालामसै खालामबा हले न'आव थांगोन आं आंखौ लासिंसिं बिदि बुंबाय दा थाङो जेखियानो जादोआ बेखौ साफा खालामदो गाबोन मोजां लायना होफिनसिगोन आं दिनैनिफ्राय बिदि दा खालामसै